बाय जों साइमानो मिया हरथानाय निसिमी काइसा फेसबुकआव काइसा आवै मुचलै दङ जे सिनि एदिसि हापांनि बरम गोनां इएम सुहेल देबबर्मा किसंसक बरजन सामुरुइ रांसाव बा একটা পার্সেন্টেজ নাও হনে একটা ফেক আবো যে মানে আবো অসম্ভব আম মানেনিও কিসংসক বড় ফেক অ্যাকাউন্ট খুলুগৈ আর ফেক অ্যাকাউন্ট ছুরতৈ সোশ্যাল মিডিয়াও তে পিরি দङ হাসি চিন্তা ফনা তেবো অরে পরে খাইনা বাগৈ আবনি রগৈ जों तिनी तिब्रामा थानिंगै प्रत्येक जोंथिराटा पर पिएस सिमिया चिन तिब्रा हास्ते ग्राङै जत पिएस न जों एफआईआर रै दङ आमरनि मुंगै एक नम्बर दङ सन्दान पत्रिकानि चिफ एडिटरनि मुंगै एक नम्बर एफआईआर दुई नम्बर होनगाके काइसा सामप्लि देबरमा हनै दङ फेसबुक फेक अकाउंट बिनि मुंगै गते काइसा गुबै लामा हनै काइसा दङ अ तीनजननि मुंगै मोबाइल नंबर तेसा मोबाइल नंबर दङ व्हाट्सएप नंबर जक दङ जों सिनि एफआईआर जे कागज नंगरि रुबानो सतीश देवर मातामन हनै आमरो सिनि दफाना अरै परे खाइना बागै सिन थानसन मारिना सबायना बागै सिनि तिरिदिसे हापांनि बरम गोनां इएमनि मुंगै एमन बाबे अबरसा खाइ दङ जों आबो एकदम बिरोधिता जों एकदम सेल मुया करो सिनि जों तिनि एफआईआर थिंनो रखा किन्तु एफआईआर रमानि आगरो कुन एक्सन ना जया हंगा जों बुस्तुं सालो जों ते कठोर आन्दोलन थाङै दं सिन तिरामा थाराव जोंहाय नासिगि दङला आसुक दिन गोबांमा चिन पत्रिकाओ चिनि सीएम नि मुंगै चिनि इएम रंनि मुंगै चिन नेता रं मुंगै दिन साल करिया एकदम फेक अकाउंट बाय गोबांमा एकदम माने ताम सानाय को खामिया हामिया रां चालाय हाय चालाय अथच आबो जेतो असम्भव जिनिस आबोनि कुनु प्रूफ करै आबोनि कुनु एविडेंस करै आम तिरकनि जे ओंगै दं माने जों आबो मोथांना बागै जों एफआईआर अलरेडी और थाना उरि कलांखा बुस्तां सालो आं हाजिमु साका एफआईआर मायागुलो जदि कुनु एक्सन ना जया जों बुस्तां सालो बृहत्तर आन्दोलन थाङै दङ जों सिनि दफाना और परिखानि बरनो जों खमाखाय रेगलाक चिन दफा हाइन तंलाक ताबुक चिन दफा चिन तिब्रासा बसंग ताबुक सिजाजाक अ सिजा समयो गोबांमा चिनि जारा चिन थानसनो सबायनाय तंनाय रंनो जों तिनि अ जे प्रेस मे थुरदिको कजारो एबा कक सारामु जंगो नरक चिन थानसानो जेसपर सबाय चेष्टा खायदि सबाय मांलाक चिन बुबाग्रा नेतृत्व चिन थानसा जों तंनाय जों थानसानि जों बिसिंथिनो चिन दफाना जों मोथांनाय हायसि हामबाय जों तिनरो मिडिया पर्सन दङ तामनि बागै माले जों तिनरो एफआईआर खायनि बागै मा फायके तामनि बागै माले जों मिया 26 मे स्यांदन पत्रिकाओ कासाकाजे जे एडीसी नि इएम सुहेल देबबर्मा ता बिनि लग लगै सीएम सिनि पूर्णचंद्र जमातिया ताई कमल कलय एआरडीडी इएम ताई खरकसा सिनि एडुकेशन इएम बोनि बुंगै अरो न्यूज काखाजे एडीसीओ देबरो दुर्नीति मुक्त प्रशासन खायनि हनै एडीसी प्रशासन चालुगै दङ हायफाना ताबुक जे मत सिनि तिप्रा मथानि बुबग्रा निर्देश बाय जों दुर्नीति मुक्त प्रशासन रै दङ हायफाना जे ताव तिप्रा मथानो बेड नेम खायनि बागै बरक ताबुक फेक न्यूज खाय दङ फेक न्यूज पत्रिका कामनि यागुलो जोंनुखा सोशल मीडिया रगबो जेमन सामप्लि देबर माहनै ताई गुबै लामा हनै ताई हंगे ताई करकसा हंगाके सेंदन ताई और चिनर नम्बर बो दङ जों साइटटा बरकनि बुंगै जों केस रखा तामनि बागै माले जे निर्देश अब जों टोटली जों हेव खायनि बागै से चिन्तिप्रा मथानो ताब बुसकां जेहेतु एसेम्बली बाय इलेक्शन दङ और जों हेव खायनि बागै जों जे महाराज निर्देश खाय दंमोननि मते आबागनि जों तो खाय दङ जे दुर्नीति मुक्त खाय सिनि प्रशासन बाहाके सिनि या फांतो बुसुक जरा खाय बानाय अबाहायके अब जों टोटली जों अबनो जुदिनो प्रूफ नुगै मांखांकाके अबनि बागनि जों ताबुक सिनि जरा रां 15% हयते 15% नाव जे खाय दङ माने अब जुदिनो प्रूफ नुग मांखांकाके जों अब सिनि कन्फिडेंस जङैनो जों अब साया अबनि बागै जों अब टोटली फेक अब जों एक कथाय दुर्नीति जों बेकायदि खिख्लायनि बागैसे ओंखाय जों आबनि बागैनि सिनि खातरै जों अर सिनि अर राधेपुर पिएस एफआईआर खायो जुदिनो अब ताबु एफआईआर खायबो सिनि स्टेट गभर्नमेंटनि जे प्रशासन दक कुन एक्शन नाया हंगाके जों बृहत्तर आन्दोलन सारा त्रिपुरा खायनाय जों तिनर राधेपुर पिएस सिमिया अबनो कारिबो जों त्रिपुरानि गोबांमा जागाव जों एगेन्स्टनि सीएम रंनि एगेन्स्ट जेव बाहाके इलिगेल जे परिमानि जों अबनो टोटली कन्डेम खायो
abo judi no abo borok sikar khalaya hangkake जों abo taibo biskango आन्दोलन खालामनानै जों बायद' मांनाय आसोंना हामबाय nin sinimo आंनि चिनमुंखौ जों आरो कुमुलुं कोअर्डिनेसननि चेयारमेन mong मुं सुग्राम दा बर्मा